हाग्रामा महिलारि बिथाङा मा बुङो मा बुङा मानोना बिथांनि फुङाव मोनसे बुंगोन बेलासियाव मोनसे बुंगोन आरो बिथाङा साहा होनोबा खोलाखौ बुजायो खोला होनोबा माने साहाखौ बुजायो सानजा होनोबा सोनाबखौ बुजिनांगोन बिथांनि बाथ्राखौ खुनु मोनसे बाथ्राजों खुनु खाब जाया दा बेनिखायनो दिनै जोङो रायजो राजाफोरखौ भट कमिटि मोनफ्रोमबो भट कमिटिनि साफ्रोमबो आफादगिरि नेहाथारि लोगोसे साफ्रोमबो लाइमोन बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावनानै सेप्तेम्बर खालि जोंहा बिटिआरनि बिसायख'थि जानो थांगासिनो दङ बाथि जेनेरेल इलेक्सन बे जानो थांगासिनो दङ दा दिनै जोंहा बिटिआर चुक्तिनि गेजेरजों हालाम तामिलनाडु गहपुर बिश्वनाथ आरो सनितपुर बे हालामा जितु बिटिआर ओनसोलाव सोसनजाबाय चुक्ति बादियै बेनिखायनो बे ओनसोला मोनथाम समष्टियाव हाबदों जिहेतु नैबे गहपुरा जोंहा धोनस्रि समष्टियाव हाबदों बेबायदिनो माखासेया रौतायाव आरो माखासे ओनसोला जोंहा हरिसिंगायाव हाबदों दा दिनै आङो धोनस्रि समष्टिनि बेयाव फैदों गहपुराव जोंहा धोनस्रि समष्टिनि बिजाथि रुजुगोरा मुसाहारि बिथाङा लोगोआव दंफायो दा फैबाय थानाय बिसायख'थियाव जाहाथे बिटिआर चुक्ति बादियै जिहेतु बिथांमोननि गोबाव समनि जे लुबैनाय जे हास्थायनाय आसा मिजिंफ्रा जाफुंसारबाय गोलाव समाव बिथांमोना गोलोमदै मोदै फसरनांदोंमोन दुखु सारजारला सैनांदोंमोन नासयजानाय गादब जानाय सोबख'जानाय थगायजानाय बेबायदि मोनसे थासारियाव दंमोन 1989 मायथाइयाव बड'फानि जे सोमावसारनाय समाव 534 बर' सुबुं आगोमा बर' सुबुंफोरा मुंख्लं जानांदोंमोन बे ओनसोला खिन्थु थांनाय बिएसि चुक्ति आरो बिटिसि चुक्तियाव बे ओनसोलखौ बोनथुमनो हायाखैमोन बा बे ओनसोलखौ सोसननो हायाखैमोन नाथाय मानगोनां प्रमद बर' दैदेननायजों लोगोसेयैनो जोंहा गबिन्द बसुमतारी रन्जन दैमारि आरो एनडिएफबिनि जा रुजुगोरा मुसाहारि बिथांमोनखौ लाफानानै गासैबो सोमावसारग्रा हान्जाफ्रा ज' जानानै जे मोनसे थामथि खोलोबनि चुक्ति खालामबाय बिटिआर चुक्ति थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिनि गेजेरजों नैबे ओनसोला बोनथुम जाबाय आरो गिबि खेबनि थाखाय दिनै बिथांमोनहा फैगौ 22 सेप्तेम्बराव बिसायख'थियाव बाहागो लानो मोनजेनसिगोन दा बेनिखायनो आं खावलायदों जे बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा जाहाथे बे बाथ्राखौ मोजां गोसोआव लाखिनानै जोंनि रुजुगोरा मुसाहारि बिथांजों लोगोसेनो मोनथाम समष्टियाव डक्टर निरुत स्वर्गियारि आरो जोंहा सन्जय स्वर्गियारि बिथांमोननो जाहाथे भटखौ होयो बेखौ थारैनो आङो बे एमेन्डमेन्ट बिलआ गासै नर्थ इस्टआव 10टा बेबायदि 6 शिड्युल काउन्सिल दङ जोंनि आसामाव 3 जोंहा बिटिआर थाबाय बेनिफ्राय कार्बि आंलं थाबाय आरो दिमा हासाव बेनिफ्राय मेघालयआव दङ 3 खासि जयन्तिया आरो गार' बेबायदिनो मा होनो मिज'रामाव 3 लाइ चाकमा माराक आरो त्रिपुरायाव मोनसे बे जाहैबाय कक बरकनि बे 10टा 6 शिड्युल काउन्सिला ज' लोगो नांनानै जोङो 125 एमेन्डमेन्ट कनस्टिटिउसननि एमेन्डमेन्ट जोङो दाबि खालामदों दा बेयाव जोङो दाबि खालामग्रा माखासे हानजा जेरै मेघालया माखासे जिनिसखौ बिथांमोना साबजायाखै बिथांमोनाव जों लुबैनाय बायदि 125 एमेन्डमेन्टआव जेरै जों बिदों बेखौ इमप्लिमेन्ट खालामोबा बिथांमोना स्टेटआ माखासे खहा दङ होननानै बिथांमोना लुबैयाखै फारसेजों मिज'रामनाबो बेयाव एसे बाजानाय दङ बे माखासे खारनफोरनि थाखाय बे 125 एमेन्डमेन्टआ एसे लेट जादों नाथाय जोङो दाखालिसो रायलायनायनि उनाव फैबाय थानाय बे गोजां बोथोरनि जे जोंहा सेसन जागोन बे सेसनाव निश्चय बारगोन बे सैथो 125 एमेन्डमेन्टआ जुदि जायाब्ला दिनै गहपुरनिफ्राय थालांनाय माखासे बर' गामिफोर बिटिआरआव थांनो बेथ' नोङो चुक्तिनि दफा हिसाबै बे 125 एमेन्डमेन्टआ बाव माखासे बुस्थुखौ नायनांगौ दङ जोंहा मोनसेया जाहैबाय बाव फाइनान्सियेल एमेन्डमेन्टनिबो बाथ्रा दं डाइरेक्ट फाइनान्सनि बाथ्रा दं बेयाव मिथिबायना जे जोङो काउन्सिलाव डाइरेक्ट फाइनान्स होनांगौ मानो जे काउन्सिलखौ 6 शिड्युलखौ चुक्ति खालामो भारत सरकारा आरो बेखौ नायनायनि दायित्वखौ स्टेटआव हरो नाथाय स्टेटआ बेखौ मोजाङैनो जौगानायनि खामानि बा डाइरेक्ट जोङो सेन्ट्रेलनिफ्राय माखासे जोंहा जौगानायनि फान्डफोर मोनबोनांगौ हाबाफारिफोरजों जोंहा बोनथुम जानांगौ दा बेयाव माखासे जेंनाफोर नुजादों जायनि थाखायनो जोङो सेन्ट्रेला जिथु चुक्ति खालामदोंब्ला डाइरेक्ट सेन्ट्रेलानो जोंखौ बेंनांगौ नायनांगौ बे बाथ्राखौ जों बुंदों दा बेनिखायनो
नैबे फाइनान्स मेटार थाफाबाय बेयाव किन्तु बाखिया जाहैबाय जोंहा जे सिमा बारायनाय सिमा सोसननाय आरो बेयावनो सोरबाया गोसो जादोंबा थांनायनि बाथ्रा दंमोन ओंखारलांनायनि हानायनि बे जिनिसा एसे मेटारा आलादा किन्तु खेबसेनो जों लाबोफानो जाहाथे बेखौ नाजादों बेनिखायनो बेयाव थालांनायनि बाथ्रा गैया आरो सुफुंजायैनि मोनसे बाथ्रा गैया मानोना नैबे बिसायख'थियाजोंनो जों फोरमायगोन दिनै इउपिपिएल थामहिनबा सुक्ति खालामग्रा सुबुंफोरा दिनै जाय हान्जाखौ बांसिनै सापर्ट खालामदों बे हान्जायानो दिनै गोहोआव फैफिनगोनब्ला मेजरिटि नाम्बाराव भट लानानै दा होमबा भारत सरकार आसाम सरकारा मावफुङैनि बाथ्रा गैया बिथांमोना खोथा होदों फैबाय थानाय गोजां बोथोरनि जे विन्टार सेसन जागोन बे सेसनाव बे खामानिखौ मावफुंना होगोन बेखौ जोंहा 100% फोथायनाय दङ आरो फैबाय थानाय बिसेसकरि जोङो इउपिपिएल हान्जानिफ्राय 26टा जनगोष्ठीनि जौगानायनि थाखाय खामानि मावदों आरो गुबैयै गाव हारिखौ लानानै जोंनि दैदेनगिरिफ्रा जिहेतु खामानि मावबाय थादों प्रमद बरमान गोनां बिथाङा गुबुन हारिजों लोगोसे गाव हारिखौ जेरै सिगां सारियाव दोननानै खामानि मावबाय थादों दा बेयाव आङो बयखौबो खावलायगोन दिनै जाय हारिनि बा जाय दैदेनगिरिनि दैदेननायाव दिनै बिटिआर ओनसोलाव गोजोन थासारिया फैबाय गावजों गाव एना एनि थासारिया जेला गैलिया जोंनियाव खौसेथिया फैबाय गोरोबनाया जितु फैबाय जेला बेखौ जोंहा लांनांगोन आरो लांनांगौ जायोब्ला दिनै इउपिपिएलनि अनगायै प्रमद बर'नि अनगायै बेखौ निश्चय खालामनो हानाय नङा आरो जितु जोंहा इमप्लिमेन्ट खालामनायनि खामानि मावनांगौ दङ बेनिखायनो दिनै हाग्रामा महिलारि बुंबाय थादों जे आङो बिटिआरनि चिफ जाया बिटिसिनि चिफ जागोन नैबे गहपुर ओनसोलखौ जोंहा साननांगौ दं गहपुर ओनसोलनि रायजो राजाफ्रा बेनिखायनो आं खावलायगोन गहपुर ओनसोलनि बा जोंनि नैबे गोदानै हाबनाय ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजाखौ इउपिपिएलनि ट्रेक्टरनि सावगारियाव बिथांमोना जाहाथे भट होनानै देरहाहोयो आरो फैबाय थानाय समाव मोजां मोनसे थासारिजों जोंनि इमप्लिमेन्टेसनजों लोगोसेयैनो जौगानाय गोजोन खौसेथि लाबोनाय बेखौ जाहाथे जों लांबाय थानो हायो बेनि थाखायनो गोजोनजों जाहाथे भटखौ होयो बेखौ आं खावलायो बिटिआरनिया दा बुंनो नागिरदों माने हाग्रामानिखौ फैगोन हेलिकप्टार लाबोनाय बा हेलिकप्टारखौ दा हाग्रामानि फैगासिनो हाग्रामानि कपि खालामदों दा हाग्रामा महिलारि बिथाङा मा बुङो मा बुङा मानोना बिथांनि फुङाव मोनसे बुंगोन बेलासियाव मोनसे बुंगोन आरो बिथाङा साहा होनोबा खोलाखौ बुजायो खोला होनोबा माने साहाखौ बुजायो सानजा होनोबा सोनाबखौ बुजिनांगोन बिथांनि बाथ्राखौ खुनु मोनसे बाथ्राजों खुनु खाब जाया दा बेनिखायनो दिनै जोङो रायजो राजाफोरखौ थिग मोनसे समावनो मोनसे बाथ्राखौ जोङो फोरमायनांगोन खामानि मावनाया स्पिड आप जानांगोन बे खारनाव दिनै इउपिपिएलआ जितु सरकाराव दङ सरकार दं हिसाबै जोङो रायजो राजाफोरनि मोजां खामानि मावनो थाखाय समजों खाबजानानै खामानि मावनो थाखाय माखासे हाबाफारिफोर लादों आरो बे हाबाफारिफोरनि गेजेरावनो बे मोनसे सोरखौबा कपि खालामनायनि बाथ्रा गैया मानोना हाग्रामानि कपि खालामना नांगौ होननाय बेबायदि जेबो मुवायानो गैया जों सोलोंनांगौनि बाथ्रायानो गैया सोलोङोबा जों बेनिफ्राय बुलाय सोलाय सोलोंनांगोन सोलोङोबा जों थगायनाय सोलोंनांगोन सोलोङोबा जों जाख्ल'नाय सोलोंनांगोन खिन्थु जोंहा बिदि बेफोरबायदि हाबाफारिनिफ्राय जों बिराद गोजानाव इउपिपिएलआ जोंना रायजोखौ बोरै जौगाहोगोन रायजोखौ बोरै दावगाहोगोन रायजोखौ बोरै सान्थियाव लाखिनो जोङो बेनि थाखायसो जों खामानि मावो बेनिखायनो हाग्रामानियाव सोलोंनांगौ जोंहा जेबो गैया जोंनिखौ बिथाङा सोलोङोबा सोलोंनो हायो आरो सोलोङोबा बिथांनिनो मंगल जागोन